सोरबा बुजानाय पेपार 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 हिन्जाव दोनखारलांनाय पेपार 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 माथो मानसियानो ओंखारबोआलाय खोमा खिखोनो एल'आ खोमा मा जागोनलै बैलाय बे ब्लेक पेन्टारलाय सोर जाखो बेलाय बे बिमानि खर'सो फानलायबाय नामा मा न' हाबबोगासिनो दं गुदुं गुदुं गरम गरम अरखि जोंलावलायनाय पेपार पेपार रथ' मा लेखा फानदों नोंलाय पेपार आदा पेपार नोंसो पेपार फानग्राया आदा आंनो बे भाद्र मासे सैमा फाग्ला साल'आलाय बे रेसिमा फाग्लाया बे दाखालि बुजानानै गुवाहाटी हस्पिटालाव पेपारसो सोजाहैजाबाय सिगांसो नामा आदा हामदोलाय सुवारा बिमा खर'आ आंनि रांगावलिखौबो साला बोथोरनो सानसादोंमोन बिमा खर'आ सियाय हांगौलाय थाबनो बे खायनो नाहु जादों बियो हरदो ब्रह्मसारिनिया र' ब्रह्म नै आदा नै हट मानसियालाय मोजाङै गाज्रि बेदार माखानिलाय आगोलाव मा साल' सुल' बेबो मा लेंग्रा फेंग्रा मा बेख्ला बेथा मानसिफ्रा बिलाय मानसियालाय गुफुना गोसोमना बिलाय आं बिदि नङालै आदा है सुवार साला पेपार बेबो माथो लेंग्रा लेथा साला थथालानो खम नङा माथो नोंखौनोमोनबा जुगोमोनलां दारमाखा दाबलथि बुगोमोनलां नेवलाय बुंथा जानाय लोंनायाव मानसि सिरि दे मोसानांगौ फुरथि खालामनांगौ नेवलाय बुंथा माइकेल मोसा रंजा नोमबाजैनि मुङाव जालों मोसा नोमबाजैनि मुङाव जालों रंजा नेवलाय बुंथा आरो माइकेल मोसा मोसा बाजैनि मुङाव जालों मोसा रंजा राजा दावखोनायजों रंजा गोसोआव आद्रा दाथुं रंजा गोसोखौ फुरलां फुरलि रंजा मोसा माइकेल गन्दा रंजा गोसो होसारना फिनबस मोसा रंजा बाजैनि मुङाव जालों मोसा नोमबाजैनि मुङाव जालों रंजा बस मा जाखो एथ' लेट जोबलायलायसिगोन मा जाखो नङा बस आं मोनसे गाज्रि खबर लानानैसो फैदों मा गाज्रि खबर लोंनो जानायाव खबरा बेनो मैया जना प्रियाखौ जुलि लानो न'आव लाबोदोंमोननो बे जननि बिमा बिफाया प्रियाखौ बिहामजो गनायाखै आरो बिसोरखौ न'निफ्राय होखारहरदों मा बस जन आरो प्रिया दिनै फुलन शिब मन्दिराव जुलि लानो थांदों हा बे खोथाया सैथ' नंगौना नङा नंमारगौ हा बस बे खोथाया सैथोमार जहन नोंनि जिउआ दिनै बे जायलानि आखायाव फिनिश दानो बे जायलाखौ सिनायाखै बियो साला सुवादखौ बिनि जिउखौ दिनै फोजोबनासो गारगोन आं बस बेखौ दिनै होथारनांगौ आरो मन्दिरावसो हाबा खालामलांबावदों बियो नागार आं बेखौ बिनि बिखान्थिखौ दिनै लोंनानैसो गारगोन आं
नुदोंना बिनि आखलखो रायथायदों सोरखौबा जुलि लानो नागिरदों सोरजोंबा बेबो नोमबाजै जागोन प्रियाजोंसो ओइ बे जायगाखौ सिनायाखै नों दाखालि नों बारग'बाय दिनै नोंनि जिउखौ नों नागिरदोंबा प्रियाखौ नागारना थां ओइ गावखौनो गाव मा साइन्सा मोनदों नामा नों बे जायगाखौ नागारना थां नङाब्ला मा बेन्ड पार्टि दामगोन नामा आं बे जायगानिफ्राय थांफिनो होनना फैयाखै आं आंनि जिउनि प्रियाखौसो लांफैदों लाइ प्रिया ओइ खोनासं अन्नाय होबा अन्नाय मोनो मन्दिराव थांबा प्रसाद मोनो समाजजों गोरोबब्ला सिनायथि मोनो आरो नैबे जनजों फांगा लायोबा बुजानाय मोनो बेखौ हले मिथिना ला इस गावखौनो साउथ इन्डियाननि हिर' बायदि मोनदों उनालाय प्रिया जायलानि मोजां मोननायखौ जुलि लानो नोंनि जिउआ दिनै बे जायलानि आखायाव जोबथा नों बे हिन्जावसाखौ जेब्लाबो नाजाबाबो मोननाय नङा नै बे जलधर फुजारिनि साव नों मानो बिदि खालामखो प्रिया प्रिया हमजोब बिसोरखौ सासे खालामनो नाङा है साला गाबनानै लिरबाय खादो गुन्दागिरि खालामग्रा गें खालामना मानसि बुथारग्रा नोंसोरो दिनैनिफ्राय जाहै नोंसोर लहबनि दाना बारग'नो सानदों साला साला हिन्जाव सिखावफोर बारग'नो सानदों साला थ' न'खौबाव Ajay! Ajay! Dininiफ्राय मावथारला हो साला दिनिनिफ्राय मावथारलासो होनदों नोंसोर मानसि दिनिनिफ्राय मावथारला हो माखौ गाबदों नोंलाय नोंनि आमाय न'आवसो लांनो नागिरदों जों नोंखौ थ' गारि हक खुलुमबायलै सार आं खोनाखादों बुंनानै गन थादों थ' गारियाव थ' सिखात बसुमतारी लांफै बे मादारारखौ आरो सासेया बोरो आं खाराखै सार आं दं बेहायनो साला गुन्दाफोर फाथिग्रा मानसि बुग्रा मानसि गावथारग्रा नोंसोरो एखे हमबाय बे मादारारखौ फै हाब सिङाव नोंथां हेल' एम्बुलेन्स आं इन्सपेक्टर जर्ज बुंदों नैबे फुलुन गामियाव सासे सिरियास आरो सासे डेथ जाहां जानानै दं एम्बुलेन्सखौ दानो थिनहर औ बे फुलुन शिब मन्दिराव आदा
मा जाखो रांगावलि माबा आदा जनखौ गुन्दाफुरा बुनानै सिलायजों गावलांबायनो आरो हस्पिटालावसो दंनो आरो डाक्टरा दासो खोन्थालांदों ए जाराव हस्पिटालावसो थांग्रोनांसिगोन आबो रांगलियाबो ओंखारदो न'खौ थाला मारिना फै औ डक्टर जों हाबनो हागोन ना येस काम इन डक्टर दानसे लाबोनाय सिरियास पेसेन्टआ माबोरै दं अ नोंथाङा पेसेन्टनि मा जायो जों पेसेन्टनि बिमा बिफा अ हौवासायाथ' नर्मेलानो नाथाय हिन्जावसायासो सिरियासमोन हिन्जावसाया माने अ नोंसोर मिथिया नामा हिन्जावसायादि गुलि नांजादोंमोन ओहो जों मिथियामोन डक्टर अ फै बिदिब्ला पेसेन्टनिसिम डक्टर हिन्जावसाया बेसेबां सिरियास जाना दं अ हिन्जावसायाथ' गुलि नांजादोंमोन गुलिखौ बरनबाय नाथाय दहायसिम हुस फैथ'वाखैमोन लिस्ट मथे होबायना नोंसोर इन्जेक्सनखौ औ होबाय सार थांलाय नोंसोर रुम नाम्बार 3नि पेसेन्टखौ नायलाय जागोन सार अ डक्टर अ इन्सपेक्टर औ पेसेन्टआ बोरै बेनाथ' नर्मेलानो हिन्जावसायालाय हिन्जावसायाथ' सिरियासमोन दा गिनांगौनिफ्राय बाहेराव बोरै जाखो बेफोर जाथायालाय आरो प्रिया होनाय सोदोबा बेनि खुगानिफ्राय ओंखारबाय थादोंमोन प्रिया होनाय हिन्जावसाया बेनो नामा औ प्रिया होननाय सिख्लाया बेनोमोन जन बिथाङा बे सिख्लाखौ जोबोर मोजां मोनोमोन आरो जायला होननाय सासे दुथां सेंग्रायाबो जोबोद मोजां मोनोमोन जेब्ला जन बिथाङा बे सिख्लाखौ जुलि खालामनो शिव मन्दिराव लाङो अब्ला जायलाया गावनि लोगोफोरखौ लानानै फैयो आरो जन बिथांखौ एटेक खालामो बे समावनो बे मन्दिरनि पुजारिया आंनो फन खालामना खोन्थाहरो হেল্ল' পুলিচ অফিচাৰ আমাৰ ফ্ৰণ্ট গাঁৱৰ শিৱ মন্দিৰত গুণ্ডা কেইজনমানে আহি মাৰপিট বহুত কৰি আছে ছাৰ फुलुनि शिव मन्दिराव হয় ছাৰ ঠিক আছে আমি গৈ আছো नोंनि जिउआ दिनै बे जायलानि आखायाव जोबथा आं सहैगौ मानि जाथाया जाखांबायमोन दिनै प्रिया जन बिथांखौ रैखा खालामनो थाखाय गावनि जिउखौनो नागारदोंमोन इसोरनि अननायाव दिनै प्रियाया मोजां जाबायबा जोबोद गोजोनथाव बाथ्रा रथ' होमबा नोंसोर आं गुबुन पेसेन्टखौ नायनि जागोन दे आदा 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 बेफोर जाथाया गासिबो आंनि थाखायनो जानांबाय दिनै जों फिसाखौ होखारालासिनो बे हिन्जावसाखौ गनायनानै लायोमोनबा बेफोर जाथाया जानाय नङामोन दा गाबसै आयं फिसा जोंखौ निमाहा होदो फिसा जोंखौ निमाहा होदो फिसा जोंखौ निमाहा होदो बिहामजो फिसा आयं आयं जोंखौ नों निमाहा होदो आयं इसोरा बिसोरनि जिउखौ बासायबाय बिसोरनि मिथिस्लाबै अननाय मोजां मोननायखौ इसोरा गोरोबहोमारबाय नोंगौ आयं बिसोरनि मिथिस्लाबै अननाय मोजां मोननायखौ इसोरा गोरोबहोमारबाय आयं दाखोर अ आयं नोंबोथ' जोंखौ गिनानै फोरमायना लायाखै
आयं रांगावलि खाथियाव फैलाय नोंसोर सानैनि जुलिखौ मोनसे मन्दपाव हैनोसै जाबायलै रांगावलै जोंहाबो हनै आदा धनाबो हामबाय बाजैबो मोनबाय फाग्लाया। सिन्था गैला जोंहा हामबायलै बाजै मोनबाय बाजै मोनबाय Action. Cut. Action.